ni nama Azli nङा दे ओमफ्राय लोगोफोर आंनि Facebook and YouTube नि पेमेन्टखौ नोंथांमोना खोनासंनो लुगैथारबाय जानांगौ मय थायो मा मावो होननानै सोंहरगासिनो दं कमेन्टफोराव बबेनि होननानै सोंदों आजोलि फैनानै आंनि YouTube चेनेला एर'प्लेन फोरबायदि खारगासिनो दं हेलो फ्रेन्ड्स नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायबावबाय दिनैनि गोदान भिडिअआव भिडिअ लाबोनायनि मेन खारनानो जाहैबाय आंहा दाख्लि YouTube and Facebook पेमेन्टआ हाबबाय बेखौनो लाबोदों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय ना खुसिथार खुसि हाबनायालाय हाबबाय थाखायो दिनैसो फार्स्ट टाइम पेमेन्टनि भिडिअ लाबोनाय जाबाय दे भिउअर्सफ्रा सोङो बेसेबां मोनो मायो बेफोरबायदि सोङोना बेखायनो लाबोनाय जाहैबाय आरोखि फेरनायबो जाया ना खोन्थाफेरनायबो जाया मोनबाबो बेखायनो दिनै खोन्थाथारनोसै दे थेंकिउबो होननायसै ब्र'रा होनगोन माने लास्टआव खोन्थाहैगोन दे बेसेबां मोनदों नामा एमाउन्टखौ खिन्थानोसै एमाउन्टखौ दा खोन्थाथ'आरा माखासे सोंनाय फिननायफोरखौ लाबोग्रोनोसैब्रा नामा दे औ ओमफ्राय मोनसे गोजोनथाव खौराङा बे जाहैबाय आंना फेसबुक पेजआ 22k फलोवार्स बारबाय मामुलि नङा 23 जानोसै नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि गेजेरजों बेखिनि इमान शर्ट टाइमाव बहुत जा बांदों दावगानो हाबाय आरो ना इउटिउबआबो बांगासिनो दं एकदम नै आजोलि फैनानै आंनि इउटिउब चेनेला एर'प्लेन फोरबायदि खारगासिनो दं ओमफ्राय फेसबुक पेजआथ' मानि खारदों फाइटार जेट निसो खारदों खाट्राखा ओरैबायदि बे स्पिडसिनना इउटिउब चेनेलाबो 13k बारबाय ओमफ्राय फेसबुक पेजआ 22k फलोवार्स ने जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोन बयनिसिमबो माबाफोर बुंहरदोब्रा दे नोंबो माबा बुंनो थिनो माबा गाहायावसो नायगंबाय थायो मा सानसेल'सै आं थांफिनगोना थेवबो आंखौ दासिमबो रायगासिनो बाजाराव थांनानै बिजि गिदिर लाबोनानै खुगाखौ सुथेनानैसो गालांनोसै आं दिनै सानसेल'सै थांफिननोसैलाय गारनानै गाबोन शपिं खालामहैयो दा ओमफ्राय नों बाजाराव लाङो होननाया गाबोन बाजाराव लांसैरा लास्टनि माबा माबि माने खरस नांगौखौ गाबोन लायखानोसै ओमफ्राय नेक्स्ट डेआव सिउ थांबाय थाबोबाय दलत मेन स्लट कासुकिलि दहाय जोबोद गोबांथार फलोवार्सफोर मोनदों ने दहायहाय आमथेका बाजारावहाय ने बिराद खुसि मोनदों ओमफ्राय माने भिडिअखौहाय होनाय लोगो लोगो नायो इदि होननानै खिन्थादों आरो ओमफ्राय बिराद खुसि मोनदों ओमफ्राय माने नुनाय लोगो लोगोआवसो दिनैसो नुमारबाय रियेलाव बिदि नुमारबाय रियेलाव होनलायदों आरोखि ने आं शक जालायदों आरोखि माने नङाबा माने भिडिअआवल' नुयोमोन आरो ओमफ्राय दिनैहाय बाजाराव थांनायावहाय माने फलोवार्सफोरखौ लोगो मोनदों भिउअर्सफोरखौ ओमफ्राय रायलायदों बिदि आरो जाय भिडिअ थांदोंबो नायखायो ने ओमफ्राय नोंसिनि भिडिअखौ नायबाय थायो जों ओमफ्राय होनाय लोगो लोगो नायो बिदि होनदों आरो ओमफ्राय खुसि मोनलायदों ना थेंक इउ स' माच बेसेबां अननाय होनायनि थाखाय बयखौबो माने बेसेबां जोंनि माने भिडिअखौ नायो बयखौबो थेंक इउ गोजोननाय मोनो आरो बिदि माने लोगो मोननानै रायलायोला मेल्ला लोगो मोनो ने नाथायबा रायलायो मानसिफ्राबो बेबायदि मोजां मोनो आरो ओमफ्राय लोगोफोर अनेक मानसिया सोंहरगासिनो आजोलिया माने नैबे आंनि आइजोआ मय थायो मा मावो होननानै सोंहरगासिनो दं कमेन्टफोराव बबेनि होननानै सोंदों खोन्थाहरथारदो एकदम खोन्थाना लादो मा मावो खोन्थाना लादो दे फार्स्टनिफ्राय खिन्थानोसै आङो माने फार्स्टआवनो बेंटल देउलगुरिनि ओमफ्राय माने दा हाबा जानानैहाय माने आमथेकायाव हाबा जाफैबाय नै बरगयारि आङो बेंटलनिफ्राय आमथेकायावहाय फैबाय ओमफ्राय दा माने आंथ' स्कुलाव मावोमोन नालाय धालिगावआवहाय पिकेएम स्कुलाव ओमफ्राय दा आङो हस्टेलाव थायो आरो पिकेएम हस्टेलावहाय पिकेएम हस्टेलाव थायो स्कुलावहाय उन्दैफोरजों गथ'फोरजों माने बिदिनो फोरोंनाय मावबाय आरो फोरोंनाय माने मास्टार फिसानो टिचार मावो ना ओरैनो माने न'आव थास्लायस्लाय बिदि होननानै आरो ओमफ्राय सिगाङावथ' माने आङो न'आव थाबा बेंटलाव मावोमोन डन बस्क'आवहाय ओमफ्राय बेनि उनावहाय माने धालिगावआव थांनाय जाबाय ओमफ्राय नै
माने दासिमबो मोनो आरो कन्टिनिउ माने माखासे रिजन्सफोरनि थाखाय ओंखारनाय जाबाय होजों माने एसे उसुबिदा जानानै सिगां बेंटल मिसनावमोन औ डन बस्क' मावोमोन ओमफ्राय बेनिफ्राय दा PKM आव दङ आरो PKM स्कुल गोसोआव लादो धालिगाव PKM धालिगाव बे धालिगाव टाउनशिपनि खोलाहा थांबानो मोनो सिगां बे मोखाङावनोमोन फ्लाइओभार दानि दे गोदान जादों धालिगाव बिनि मोखाङावनोमोन ओमफ्राय दा एसे थांनांगौ आरो दा माने खोलाहा सिदा थांबाय थानांगौ ओमफ्राय मोनसे माबा मन्दिर दं लोखि मन्दिर ना मा होनो ओमफ्राय माने बेयावनो सिदा थांबाय थाबानो मोनो सानजा हाबनांगौ आरो एसे माने बे मन्दिरनि अपोजिट नावनो बेनोसै मावनाया ओमफ्राय आङो माने होजों थायो हस्टेलावनो हस्टेलाव दंखायो नालाय बिदि ओमफ्राय सेलारिखौबो सोंहरनोलै बेसेबां मोनो होननानै सोंगासिनो दं सेलारिखौथ' मा होननो प्राइभेट इनस्टिट्यूशन जाहैबाय थेवबो माने गाज्रिद्राय नङा गावनि एसे सोलिनो हानाय आन्था सोलिनो हानाय ना आरो बेनोसै बेनोसै ओमफ्राय आंनि नामा आजोलि नङा दे लोगोफोर सोरबा माने होनदों नालाय आदा माने बाजैखौहाय हाबा जाखांनानै नामजों गाबज्रिनो नाङा आजोलि होननो नाङा गाज्रि खोनायो गावनि हिनजाव नामजों गाबज्रिनो नाङा आजोलि होननो नाङा माने मानसिफ्रा आंनि नामखौहाय आजोलि सानबाय आरो ओमफ्राय दा माने नों आंनि नामखौ आजोलि दोनदों नालाय ओमफ्राय आजोलि होननानै बुंनो नाङा होनदों माने आंनि सोरबा माने आंनि रियेल माने नाम सानदों खोमा माने नाम गाबज्रिनो नाङा होननानै बादा होदों आरो नोंखौहाय आजोलिखौ माबा सानदों बिनि नाम सानदों ओंखायनो आजोलि गाबज्रिनाङा होनदों आरोखि ओमफ्राय आंनि रियेल नेमा माने आजोलि नंखाया आरो माने बरगयारियासो दोननाय माने अननानै गाबज्रिनाय ना मा होननांगौ बिदि आरो बेनोसै नोंखौबो सोंदों आदाया मा खामानि मावो होननानैबो सोंदों आंखौ सोंदों ना मा खामानि मावो होननानै सोंदों ओमफ्राय आंखौबो माने मा मावो बिदिनो सोंहरनो आरो माने मिथिनो लुबैयो नालाय बिदि आरो आं मावालै जेबो न'आवनो खामानि मावो राबारनि खामानि राबार टेपिं खालामो ओमफ्राय बिदिनो मानसिफोरनि एसे बायसलाबायो मोनदेरबा लादेरबाय बेनोसै जेबो गैया साख्रि सुख्रि गैया आं साख्रि नायगोन सिनेमायावसो आंनाबो साख्रि गैखाया माने प्राइभेटनावसो ओरैनो जेन'बा मा होननांगौ बिदिखौ मावो फिसा जिखुनु माने जिखुनु ओरैनो बेकार थास्लाय बेनि जायगायाव आरो ओमफ्राय गाबोन थांसै गारलांसैलाय नै हारसिंनो आंनाथ' स्कुला खामानिफ्राव एसे मदद मोनोमोन ने 7 निफ्रायसो खुलिगोन जोंना स्कुला ओमफ्राय माने 2 आवहाय जों जइन जाफिननांगौ टिचार्स 2 आव जइन जाथारनांगौ आरोखि ना माने बयबो माने टिचिं स्टाफ बिसोरो 2 एप्रिलनिफ्राय जइन जाहैफिननांगौ स्कुल ओमफ्राय बेखायनो आङो हस्टेलाव थायो नालाय नै दुगु आइसे आमार लास्टआव सोर फैगोन हाब्रेलाबायलायबाय फैलाय दुगु जोंसो थांबावबाय दुगु इदिनोसै बेना आखलानो एब्रे बायनाय मय हाबनानै थाफैखो नायलाय इदिनोसै ने आखलानो दे सनारि बामनोसैलाय ओइ दुगु नै दुगुनो हरै नाय दुगु नै यावना हट नै हनै नोङो ओमफ्राय बेसेबां फरायो बेखौबो सोंदों आरोखि ना खोन्थाहरगारदोलै फ्रायनो सोंदों नालाय खोन्थाहरगारदो नोंनि फलोवार्स बा भिउवार्सफोरनो खोन्थाहरदो दे आंनि फरायनायाथ' मा होनबावनो ना खोन्थादो लाजिलायबो लाङोहां आजिखालि मानसिफ्रा माने बिराद फरायनाय गोजासै ना गोगोम फरायनाय ना मालाय गोगोम फरायनाय आंना ओरैनो माने सिम्पल एमए खालामनाय आरो सिम्पल एमए नारा इदिखो माथो होनो एमए इन इंलिश थेवबो माने मानसिफोरना हनै हेन माबा सिम्पल एमए होनबा बिदि जेनेरेलखौसो होनबाय दा दे माने एमए कमप्लिट जाबाय आरो इंलिशआव एमए खालामदों बेनो ओमफ्राय गैला बेनोसै ना माने सोंहरबाय नालाय बेखायनो खिन्था ओमफ्राय लोगोफोर आंनि फेसबुक एन्ड इउटिउबनि पेमेन्टखौ नोंथांमोना खोनासंनो लुगैथारबाय जानांगौ ने लुगैथारबाय हिसाबै आंबो खोन्थाथारनोसै ने खिन्थादो दे आंनि दुगुआरि सिथाबाय फेसबुक ओमफ्राय इउटिउबजों जमा नांनानै
20,000 something เหมือนเดิมกินนะ It's it. It's it ตรงเดียวนะ 20,000 นี่อะไร ไม่ใช่ something เนี่ย เดี๋ยวนี้เชื่อขึ้นท่าไหนจะไปได้ first มันนี่ time first time เดี๋ยวนี้เชื่อหนึ่งอ่ะใบมันนี่อีซี่เหมือนใบ อีซี่อะไรเหมือนเนี่ย มาแล้วบ้าคินทับเพชรนักขึ้นมาหน่าเด้อ एसेब्लाबो खुसि मोननानै खोन्थाबाय ने माने viewers फोरनि सायाव जाहैबाय बियो बिसोर अननानै नायनानै होनायखायसो जों मोनबाय माने बिसोर अनसायाखैमोनबा नायाखैमोनबाथ' बिदिबो जानाय नङामोन ना मोनामोन बेखायनो जोंनि viewers फोरनिसिम बिराद गोबां थेंक इउ एवरीवन बयखौबो माने जोंनि भिडिअखौ एफा अनसायनाय होबाय माने अननाय होबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो बेखिनियाव दोनथ'नोसै ना आंनि दुगुखौ खेबसे देखायो नो बिदि बामजायो नो साला इदिसो बामजालायबाय नै गाबोन सानसेल'खासै ओमफ्राय नायसाय थानो मोनबावगोन नोङो गोलाव देखाय दे आंनि दुगुआ गोलावसै नो गोलावखासै दा नै गिदिखासै नो आथिंखौनो नुजोबलायवला नुवाखै माबायदि थायो बिदिनो खासाला ओरैल' एब्रेखायोहा दोनसैलै दे दे दोनबायलै बाय बाय होनदोरा बाय बाय होनदो सना दे दुगुनिबो ओरै होनदो दे ओरैसो सना ह देनो होनदो दे बाय बाय जोंनि दुगुआ हेन्डसेक लानो रोंसिगोन बाय बाय होनदो दे दुगु दे सना दे बाय बाय